खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां ओरैबायदि नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ गोबाङानो माने मिथिदों भाइरेल जागासिनो दङ ओडिशानि मोनसे भिडिअआ बिनानावनि 20,000 रांखौ बेंक एकाउन्टआव माने बेंकआव बख'नो थांदोंमोन नाथाय रांखौ हरैनि प्रुफ नांगौ जानायाव बिनानावनि गोथै देहा बा हाराखौ जावखांनानै बेंक एकाउन्टसिम बा बेंकसिम लानानै थांदों ब्रान्चसिम लानानै थांदों बेखौ नोंथांमोना बयबो नुखादों जानांगौ नेक्स्ट आं नोंथांजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन जिहेतु नोंथांमोना नुखादों निउस पर्टेलनि गेजेरजों जे क'क्राझार गसाइगावआव सानै सानथालि जाय मा होनो उदखारिफोर हमदों माखासे गुलिजों लोगोसे पिस्तलजों लोगोसे उदखारिफोर हमदों बिनि सायाव नोंथांमोनजों बाथ्राखौ सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां गिबियावनो नोंथांमोना जिहेतु ओडिशायाव जानाय जाथाय गावनि बिनानाव बा बिनानावा दान मोनथामसोनि सिगां रुंसारि जालांदोंमोन आरो बे बिनानाव रुंसारि जालांनायनि बेंक एकाउन्टआव 20,000 रां दङ बे 20,000 रांखौ बेंकआव बर'नो होननानै थांदोंमोन बिदाया बर'नो थांनायाव नाथाय प्रुफ नांगौ मानसि गैयाब्ला बेंक एकाउन्टआ माने फैसाखौ हरनो हाया बेंकआ फैसाखौ हरनो हाया होननानै बिदि बुंनाय लेखाय बिथाङा मा राहा खालामगोन थांनानै गोथैसालियाव गावनि बिनानावनि जितु फबनाय जायगा बे फबनाय जायगानिफ्राय बुरखांनानै बिनानावनि हाराखौ बामखांनानै फाफ्लियाव लानानै बेंक ब्रान्चसिम लानानै थांबाय आरो बेफोरबायदि थासारिखौ नुदों नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो आरो जाय गसाइगावआव जे हमजानाय नोंथांमोना नैबे मानसिफोरखौबो नायनानै लाग्रो एसे पैसा दमु हाँ बड़े नजदीक कॉलेज डेथ सर्टिफिकेट मांगिल डेड बॉडी मांगिल सर्टिफिकेट मागुले देले हाँ मरीगला पैसा मुझे बिकिना मरीगला मो पैसा हरिया बिकी दे पैसा नेबी आज्ञा कर देवी नहीं कले उठे नहीं आए घर सुधीघर सर 10 दिन कौन 10 दिन तो सुधीघर नहीं जीवे बुझा कौन है घटनाटा एटा देखा नहीं तो कौन कौन धर ठीक ठीक केते टका 19,410 नुबाय नोंथांमोना जे गावनि बिनानावनि बेंक एकाउन्टआव 20,000 बख'नो थाखाय गावनि बिनानावनि गोथै सोलेर बा हाराखौनो जावखांनानै प्रुफ हिसाबै बेंकआव लानानै थांनो गोनां जादों बेफोरबायदि माने गोबां माने प्रब्लेमा जों साफ्रोमबो साधारन सुबुंफोरनियाव जायो जेब्ला बेंक एकाउन्टआव जोङो जायफोरा माने बेंक हल्डारा गोमालाङो बेंक हल्डार गोमालांखांनायनि उनाव जे फैसाखौ बख'नो हाया बेयाव गोबांथार माखासे खामानि मावनो गोनां डकुमेन्ट्स बुथुमनो गोनां जायो गोबांथार प्रुफ बानायनांगौ जायो प्रुफ नांगौ जायो अनेक नांगौ जायो नाथाय बेफोरबायदि गोबां माने प्रब्लेम जायो आरो मानसिया गैयाब्लाथ' बहा मोनबावनो बेफोरबायदि थासारिखौ मा राहा खालामनो बेफोरबायदि सुबुङा
दा बेंक एकाउन्टाव थांनानै प्रुफ होनो थाखाय बा माबा मोनसे खालामनो थाखाय बेफोरबायदि सासे दुखिया सुबुङा मा राहा खालामनो दा बेफोरबायदि राहा मोनियाव बिनानावनि गोथै देहाखौनो हाखरनिफ्राय जावखांनानै हाराखौनो बुखांलांबाय प्रुफ हिसाबै दा बिनि उनाव बेंकआव माखासे बाथ्रा सावरायलायनायनि गेजेरजों बिथांनो जे 19,040 बेसेबांबा रां दा 19,040 बेसेबांबा रांखौ माने डाइरेक्ट गथायनानै होबाय दा बेफोरबायदि जाहैदों आरो दा बेफोरबायदि नुनो मोन्दों दा गोबां भाइराल जादों दा बेयो माने बेंक जायफ्रा ब्रान्च मेनेजार बा बेंक जायखिजाया बेंकआनो बेफोरबायदि माने गोबां थासारिखौ बुगिहोयो आरो दा साधारन रायजो राजाफोरखौ दा अब्ला नोंथांमोना बुजिबाय बेयाव मा कमेन्ट खालामो नोंथांमोना मा बुजिदों कमेन्ट खालामना फोरमायदो नेक्स्ट जाय गसाइगावआव गुबुन जायगानिफ्राय फैनानै सानथालि जायखौ उदखारिफोर हमजादों बे जोबोद सोमोनांथाव नङा होमबा जोबोद सोमोनांथाव दा जोंनि बर' हारिनि गेजेराव दे बांसिन जे टक्कर बा जोंनि बर'फोरनि गेजेराव जे बर'फोरजों नांनो नागिरनाय बा जेबो बर'फोरखौ ओरैबायदि माने सिंजों सिं माबा खालामबाय थाग्रा टारगेट खालामबाय थाग्रा हारियानो सानथालि हारि होननानै जों दायो सावरायलायनाय जागासिनो दं बर' हारिनि गेजेराव दा बिथांमोना मानि थाखाय साहस मोन्दों थारैनो बहानिफ्राय बेफोरबायदि इसिबां साहसखौ मोनमारो बोरै सिगिलायनो हायो नंखाय बे जिलिद धनुखौ लानानै दा बेफोरबायदिखौ लानानै गोबां सावरायो थ' आरो सन्देहबो खालामखायो जों गासैबो रायजो राजाफ्रानो थ' बिथांमोननि गेजेराव माखासे बाहेरानि सुबुंफोर दङ दा बाहेरानि सुबुं फैनानै बेफोरबायदि माने जेक होयो बेफोरबायदि जेक होनायनि थाखायनो माखासे बिथांमोना गिनो रोङै खामानिखौ मावो जोंनि गेजेराव गेदेर गेदेर माखासे जाथायफोरा जालांबाय सावथाल आरो बर'नि गेजेराव दानिल' नङा सिगांनिफ्रायनो जालांबाय दा बेफोरबायदिखौ जों नुदों मानोना बैसोरबायदि माखासे सुबुंफ्रा गामि खन्द' खन्द'फ्राव हाबस'नानै थाफैयो आरो बेफोरबायदि हाबस'ना थानायखायनो साधारन जाय सानथालि आदिबासि जाय बिथांमोना गिनो रोङि दा बिसोर जेक थुना होनायखायनो बिथांमोना गिया बिसोर माने साहसखौ होयो बेखायनो बिथांमोना जे गोसो जायो बेखौनो मावनो हायो दा बेफोरबायदि नुयो दा अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव मा दङ मा जाबावगोन दा बेफोर माने बिराद कुइसन आरो बेखायनो जोंनिया मा जाहैदों राजनितिकआव नांथाबनायखायनो दा बेफोरखौ बांद्राय नोजोर होनायनि माने सम गैला टाइम गैला बांद्राय राजखान्थियाव नांथाबना थानायखायनो सोर माबायदि खालामदों सोर बर' हारिनि गेजेराव हाबस'नानै हारिखौ माबायदि अलखदाव खोलैनो नागिरदों बबे लामाजों माबायदि थांगासिनो दङ जोंहा बर' हारिनि गेजेराव दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा बेफोरखौ नायनायनि सम गैला मानोना राजखान्थियाव बयबो नारा नाथा जुजिजोब्बाय पावारखौ नागिरजोब्बाय बेफोरबायदि नागिरनायखायनो दिनै ओरैबायदि हाबसन फैनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय माखासे थासारिया आरो गावजों गाव दाङाबाजि माखासे थासारिया बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ दा फैबाय थानाय समाव जोबलांगोन नामा दा बेफोरबायदि दा बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानो मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनो फोरमायदो